नोंथांमोनखौ बरायबाय बे कुशल सरगियारि इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामना होदों आरो लोगोसेनो बेल आइकनखौ प्रेस खालामना हो आंनि गुबुन भिडिअ नायनो थाखाय। जों स्टेशनाव दं आरोना। जों कामाख्या स्टेशनाव दं आरोना। जों दा निउ मिसामारियाव थांनो नागिरदों। दा जोङो रुमनिफ्राय फैबाय आरोना। ओमफ्राय दा जोङो दा कामाख्या स्टेशनाव दं आरोना। जों थांनोनो फैग्रोनानै थाबाय। दा नोंसोरनो आङो जायगाखौ कामाख्या स्टेशनखौ एसे देखायनो नागिरदों। लोगोफोर, आङो जेब्ला शिलंआव थांदोंमोन आरोना। शिलंआव थांनायाव आं मोननैसो खोथा होननो बावना दङ। शिलंआव रुम भारा लाबा सब फ्रि मोनो, अकल जानाय लोंनायनि बुस्थुफोरखौल' बायनांगौ। जोंनि आसामाव मात्र 108 थायो आरोना बे। ओमफ्राय शिलंआव अनलि जोंनि आसामनि नाम्बारा जाबाय 108, शिलंनिया जाबाय 1033 आरोना। शिलंआव बहुत थान्दा आरोना। जों थांदोंमोन, थांनायावथ' बहुत, आंथ' सानसेबो दुगैयाखै आरोना, बहुत थान्दा। जों दा कामाख्या स्टेशनाव दं। आं कामाख्या स्टेशनखौ आं नोंसोरनो देखायनो नागिरदों आरोना। Benar na Kamakhya Station. Kamakhya Station Kutkuti Garments new बानायफिनदों आरोना। मानसिफोरा सब जिरायना दं। यो बिबार बारि आरोना। कामाख्या आरोना। बेखौनो ना कामाख्या स्टेशन। बेनो आरोना कामाख्याआव बिबार बारि बानायदों।
So veteran Rastani's freezer, no? लोगोफोर बे स्टेशनाव आरो आं खेनसे आरो फैबावगोन बे कामाख्या स्टेशनाव आरो बेलेग जायगायाव थांगोन बे जायगाखौ आं दा खिन्थाथ'नो हानाय नङा आं जेब्ला फैगोन तिता आं बुंसिगोन आरोना बे आं जेराव थांगोन So आं दा शिलंनिफ्राय फैबाय फैनानै दा गुवाहाटी कामाख्या स्टेशनाव दं आरोना दा न'आव थांनो नागिरदों स' न'आव दिनैबो मोननाय नङा गाबोनसो मोनहैगोन स' दा जोङो निउ मिसामारियाव थाहैगोन आरोना निउ मिसामारिनिफ्रायसो जोङो गाबोन न'आव मोनहैसिगोन आरोना So beनो आरोना गुवाहाटी सहरा स' बेखिनि एरियाखौनो होनो कामाख्या स' लोगोफोर भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टसिम नायदो ज' मोजां नाङोबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामदो आरो घन्टाखौ सेबना होदो स' आंनि भिडिअखौ सोर सोर नायदों बिसोरो जुदि मोजां नाङोबा लाइक शेयार अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना स' आङो मोजां जा गाज्रि जा भिडिअखौ बानायदों जेब्ला आङो बोराय बुरै जागोन जेब्ला आं गाव नायनो लुगैबा बे जायगाखौ आं गावनो निजेखौनो आंनि इउटुब चेनेलाव आं गाव नागिरनानै नायनो हागोन आरोना स' आंनि इउटुब चेनेल नायनायफ्रा आसामिसबो दङ स' आं आसामिसबो होनो नागिरदों So yo live dong so moi ang Assamese bana nagido arna jo ani channel lo nagra YouTube channel lo nagra Assamese borbo dong so ang suru khalamnise Assamese bangnaini so more channel to kone saise so subscribe kora like kora share kora aru bell icon to dabai dia or যোনে মৰম আছে মোৰ চেনেলটো দবাই দিলে হ'ল আৰু না সাবস্ক্ৰাইব কৰি দিলে হ'ল চ' মই ইমান কিবা কৰিবলৈ নাযাওঁ চ' মোক যদি মৰম আছে শ্বেয়াৰ কৰি দিলে হ'ল লাইক কৰি দিলে হ'ল আৰু চ' মই এইটো ইউটিউব চেনেলটো মই খুলিছোঁ যে মই যেতিয়া মই বুঢ়া বুঢ়ী হওঁ মই গুৱাহাটী ষ্টেচনটো বা মই যি ভিডিঅ' বনাইছোঁ মই এইটো চাবলৈ মন গ'লে মই চাৰ্চ কৰি মই নিজৰ ইউটিউবত চাৰ্চ কৰি মই নিজে দেখিব পাওঁ ইয়াৰ কাৰণে মই ইউটিউব চেনেল খুলিছোঁ আপোনালোকে মৰম চেনে বা মোৰ ফ্ৰেণ্ড মোৰ মৰম থাকে তেতিয়া লাইক শ্বেয়াৰ কমেণ্ট আৰু ছাবস্ক্ৰাইব কৰি দিলে হ'ল চ' মই ইমানেই ক'বলৈ বিচাৰিছোঁ So itu hai Kamakhya station.
So बेखौ निउ बानायदो खटखटिखौ ज' बानायबाय थादो स' पुरा जासिगोन आरोना स' कामाख्या स्टेसना बहुत फिसा साय गोदोर जालांबाय दङ स' दसजों थांबाय थानोसै ज' आं बिसोरनि भिडिअखौ देखायदों बिसोरनिखौ नायबानो जाबाय स' आरो देखायला आं ज' थांनोसै बाय পাতে বুলি ক'ব নোৱাৰি দিয়ে নাপাতে আৰু অসমীয়াই পাতে আমাৰ